नोंथाङा लाइफआव मा जानो नागिरो बे बाथ्राया जोबोर इम्पर्टेन्ट। नोंथाङा लाइफआव मा मावनो नागिरदों आरो मानो मावनो नागिरदों बे बाथ्राया बांसिन इम्पर्टेन्ट। आरो नों मा मावनो नागिरदों मा जानो नागिरदों बेनि फिना नोंनाव थाथारनांगोन। गोबां सुबुङानो गुबुननि मावनायखौ नायनानै गुबुननि बुंनायखौ खोनासंनानै गुबुनफोरबादि जानो नागिरो। गुबुन सुबुंखौ साक्सेस जानाय नुनानै गुबुनफोरबादि जानो नागिरो। बेनिखायनो आं बुङो नों लाइफआव मा मावनो नागिरदों आरो मा जानो नागिरदों बेखौ गावनि गोसोनाव सों। मानोना नों गुबुनखौ नायनानै सोरनिबा उनाव खारफायोब्ला नोंथाङा अराय उनावनो थानांगोन, सिगाङाव माब्लाबाबो थांनो हानाय नङा। आरो आं दिनै नोंथांमोननो ओरैबायदि मोनसे सोंथि होनि, बे सोंथिखौ नोंथांमोना गावनाव सोंथारनांगोन। बे सोंथियानो जाबाय नों सोर? नों सोर? जानो हागौ नोंथाङा सासे जोबोर मोजां डेन्सार, नाथाय गुबुननि साक्सेस जानायखौ नुनानै नोंथाङा डक्टर जानो नागिरदों। जुदि नोंथाङा बिदि सानोब्ला नोंथाङा डक्टरबो जानो हानाय नङा आरो नोंथाङा डेन्सारबो जानो हानाय नङा। आरो जुदि बोरैबा नोंथाङा डक्टर जाफ्लाङोब्लाबो नोंथाङा थैजासिम गोजोनै थानो हानाय नङा। मानोना नोंनि सिङाव थानाय डेन्सारा नोंखौ थैजासिम गोजोनै थानो होनाय नङा। थारैनो जोंनि गेजेर थाखोनि सुबुं आरो निखावरि थाखोनि सुबुंफोरना बिदिनो जाखायो। जों ना डेन्सार, ना क्रिकेटार, ना फुटबलार, गावखौ सिनायनो हानाय, गावखौ साननो हानाय जोंनो बोथोरा समखौनो होआ। जोंनि टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय जोंखौ खाबुखौनो होआ। आंखाला नाख्रेबनानै जोंखौ बैखौ मावहोयो जायखौ जों मावनो गोसोआनो गैया। जोंखौ बैखौ जाहोयो जायबा जों नङानो। नोंथाङा बैबायदि जाबायदि नों। नोंथाङा बै खामानिखौ माव जाय खामानिखौ नोंथाङा मोजां मोनो, अब्लासो नोंथाङा गोजोनै थानो हागोन। जारिमिनाव नोंथाङा गावनि मुंखौ लिरनो हायाब्लाबो, गावनि मुंखौ बे मुलुगाव अरायथा खालामनानै गालांनो हायाब्लाबो, नोंथाङा गावनि सिमांखौ जाफुंनाय बायदि मोनगोन। मानोना नों गावनि मोजां मोननाय खामानिखौ इन्टारेस्ट होनानै मावगोन। आंखाला जोंखौ नाजानो खाबुखौनो होआ। मुलुगनि बायदि बायदि बिदिन्थि होनानै डिमटिभेट खालामो। जोंखौ बै रेसाव खारहोयो जाय रेसाव मुलुगनि गासिबो सुबुङानो खारो, जाय रेसनि जेबो जोबथा गैया। थांना थानायनि बयनिख्रुइ इम्पर्टेन्ट डिसिसना जाबाय केरियारनि डिसिसन। बे डिसिसनखौ लानायाव एसे गोबाव समानो लाया मानो, जा डिसिसन लागोन नों जोबोर गोथौयै सानै हयै लानांगोन। गुबुनखौ नुनानै थाबैनो डिसिसन लानाय, गुबुनखौ नुनानै थाबैनो थांखि लानाय, बे रावखौबो खहा खालामनाय नङा। बे नोंथांनि जिउखौसो गाज्रि खालामनानै होगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।